Ơi, बाजै मा भिडिअ बानायला जाखो बानायबाव हिट मोसायो मानो बानाया जानांगौ बानायना हो बेफोरलाय ओरैनोसो फंसे फंनै बुजानायखौ गियो नामा बानाय जावलिया साइस बुंबा दाय जायो माथो बुंनो दानिया भिडिअखौ नुखाबाय नोंथांमोनहा क्लिप जालायना होबावनोसै थेवब्लाबो इउटुबाव नायदो भिडिअआ जोंहा खनजिथाया बुजाबाय आरो बाजैया गाज्रि रिल्स मोसानाय खांग्रांनाय खुग्लुबनाय मोसालाग्रा लंथं मर्दान जुग कुनु दिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फेदेराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मानसिनाव गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर दङ फरायनाय दङ जाबायदि मोनबाय फिथाइ मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों नोंखौ खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय आवबो आवाज सावदों सानै मानसि दंमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाना नैबे समाव बन्द जानांगौ बुजा खामायबाय जोंजों आं दाख्लै फार्स्ट गाज्रि मोननाङा मेरला मानसिफोर दंबावो नोंथांमोनहाबो गार मोसानायखौ गाराबा बेफोरबायदि नोंथांमोनहाबो आघात मोनगोन होजागोन दामजागोन रायजो राजाफ्रा थिग थानांगौ दंबावो रिल्स मोसाग्राफ्रा मेरला फावकेसन लाजायो मोसाग्राफ्रा दामजोबनांगौ बिसोरखौ गासिखौबो होख्लायजोब बै गाज्रि मोसाग्रा गामिनाबो बुजाब बिसिनि गामिनि बायदि जुक्ति जानानै होख्लाय मा सेरनो हायाब्ला सेरखावजोब बेसोरबायदि मानसिखौ माबायदि लंथं मर्दान जुग गानाव होदों जावदोंसो नोंसिनि आखलखौ एखे लागावदोंसो दानिया आं बारा गोलावखौ बुंला एसेखिनियावनो बारा रिल्स मोसानायफोरखौहाय गाज्रि मोसानाङा मोजां मोसा मालाय मोजां मोसानानै बिराद फेमास जागासिनो बे जोंहा साननानै नाय पाटगावनिफ्राय आर बसुमतारी ब्रादारजों बाजैजों बिसिबां मोजां मोसायो आदाजों बाजैजों आरोना हाबा आंथ' नायबाय थायो बिसिनि भिडिअखौ बिसोरबायदि मोसानो सोलों अबा गाज्रिखौ दा सोलों दंबावो दै नाम खारिबा गाज्रि मोनगोन 8-9-10 जनसो सिख्ला नङा हाबा जानाय हिनजावफोर दंबावो सिख्लाफ्रा बिदि गैया आरो र' बावलांदों बाय नंथ'आ जोंहा नै आं मोनसे फेसबुकाव नुदों माबा मबाइल खावदोंनो माबा खावदोंनो होननानै भिडिअ खालामनानै हगारदों फेसबुकाव नंगौना नङा भिडिअखौ आं क्लिप सालायना होनि नायगोर बेखौहाय नै सिखाव उन्दैया थाखुमाबावबायसो जोंनाव सिम फैसा खावनानै लाबोदों नै सोरनिबा मबाइल गोदान दानबो खावनानै लाबोलायबावदोंसो नै मोखांखौ होथेलायबावबाय नै उन्दैया ओमफ्राय गाबबावबाय ओमफ्राय खुगागारानो बेबायदि उन्दैया मानो बिदि सिखाव जालाबायनांगौ जाखो गोदाव सोरावनो बुनाय बायदि गाबबावबाय ओमफ्राय दस्रा जायगायावबाथ' बुजागौमोन बे दस्रा गावसिनि जाथिफोरमोनबा मबाइलाबो गोदान दानलायबाव नै आइटेललायबावसो नै खावनाय ना मानायथाय सोरनिबा नै गोदान दाननो न' सिङावनो हाबनानै फैसा खावनानै लाबोदों सिमबो खावनानै लाबोदों साला जोंनाव खानायाबो हाइलाइट होबावनायसो नै थाखुमालायबावबायसो मोखां सोखां फांथेलायबावो बेखौ फेसबुकाव हगारदों जोंहा माइनाव हगारदों आरोना आं बेनि फेसबुकाव नुदों माने एथ'ग्राब गाज्रि जानो नाङा मानसिफ्रा मानो होनना बुङोब्ला बायनो हायाखैब्लाबो मालायनिखौ लुगैनानै लाब गैया सानसे मोनगोन बैसोआनो जायाखै उनावहाय मोनगोन भिडिअखौ अननानै दाननानै ला बेफोरबायदि फेमास दा खालाम आरोना बुजायनानै हो ससियेल मिडिया जुग होननानै ससियेल मिडियाआव हगारनांगौ भिउस खामायनांगौ बे नङा जाबाय दे बाय